दिल्लीनि सुबुंफोरा अखा हानायनि गेजेराव मेगन खेवदों। दिल्लीयाव शुक्रबाराव गोबां सुबुंफोरा अखा हानायनि गेजेराव मेगन खेवदों। बाराव सिदोमा जानायनि जाहोनाव बोथोरनि थासारिया सोलायदों। अख्रांमायाव जोमैया साग्लोबसारनानै दङ, जायनि जाहोनाव गुसु मोन्दांथिया बांसिन जादों। बोथोर बिगियान बिफाना दिल्ली एनसीआरआव रोजा खुवा खुनायनि थाखाय 2 सान अखा हागोननि थाखाय सांग्रांथि होदों। सा-सोनाब भारतआव सोनाबारि बार बारनायनि नारसिनथाया सांग्रां जानायनि जाहोनाव 26 दिसेम्बरनि मोनानिफ्राय एसे अखा हानायनि आसा दंमोन, जायनि गोहोमखौ शुक्रबार 27 दिसेम्बराव अखाजों लोगोसे नुनो मोननाय जादों आरो 28 दिसेम्बरसिम फुङाव रोजा खुवा खुगोन। मख'नो गोनांदि बोथोर बिगियान बिफाना शुक्रबारखालि दिल्लीनि गोबां ओनसोलफोराव अखा हानाय आरो बारहुंखा बारनायनि इयुन रादाब होखादोंमोन। दिल्लीनि बांसिन ओनसोलफोराव फुङाव अखा हादोंमोन। दिनैनि मिनिमाम बिदुङा 12 डिग्री सेल्सियास आरो मेक्सिमाम बिदुङा 20 डिग्री सेल्सियास। मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि 27 दिसेम्बरनिफ्राय हिमाचल प्रदेशनि गोजौ हाजो आरो गेजेर हाजोफोराव गोदान बरफ गोग्लैगोन। हिमाचल प्रदेशनि राजथावनि सिमलायाव मेक्सिमाम बिदुंखौ 14.8 डिग्री सेल्सियास रेकर्ड खालामनाय जादों। बेराफारसेथिं सिमलानि खाथियाव मोनसे मुंदांखा दावबायारि थावनि कुफरीयाव मेक्सिमाम बिदुंखौ 9.8 डिग्री सेल्सियास रेकर्ड खालामनाय जादों। बोथोर बिगियान बिफाना बुंदों दि उत्तराखन्डआव रायजोनि राजथावनियाव देहरादूननि मेक्सिमाम बिदुंखौ 24.6 डिग्री सेल्सियास रेकर्ड खालामनाय जादों। नैनीतालाव मेक्सिमाम बिदुंखौ 14.3 डिग्री सेल्सियास आरो मसूरीआव मेक्सिमाम बिदुंखौ 15.6 डिग्री सेल्सियास रेकर्ड खालामनाय जादों। बोथोर बिफाननि मावख'गिरिफोरा बुंदों दि पान्जाब आरो हारियानायाव गुसु थासारि सोमजिदोंमोन, जेराव मोननै रायजोनि मोनसेल' राजथावनि चंडीगढ़आव मिनिमाम बिदुंखौ 7.3 डिग्री सेल्सियास रेकर्ड खालामनाय जादों।